थालिर फस्लाखौ जों मैदेरफोरबायदि जानांदों हागोन नामा प्रमद बर' हागोन नामा दिफिन बर' बेफोरनि दुखु दाहाफ्रा बुजिगोन नामा जाफेरनानै नाय हायोब्ला दिनै बयनिबो सिगां बिथां दिफेन बर' बिथांखौ खुलुमबाय आरो प्रमद बर' बिथांखौबो खुलुमबाय आरो बेजों लोगोसे बिथां गबिन्द बसुमतारी NDFB नि लिडारफोर नोंथांमोनखौ आं खुलुमहरनाय जासिहरनाय थाबाय तो दिनै भिडिअ आं मालाबाबो रावखौबो खुलुमफेराखैमोन दिनै खुलुमबाय आरो तो दिनै भिडिअ इन्टारेस्टबो जागोन बायदि मोनदों आं माखासे बुंनो खाबु मोनदों कयेकजना इनडाइरेक्टलिनो जोंफोर इउटिउबाव बुङो नालाय ओंखायनो सासे इउटिउबार पन्डितआ जे बिराद खाबु होदों आरोखि जेन गाव लिंथुमदों बेफोरबायदि जिखियानो जादोला पन्डितनि मथे थाङोबा जों गाब्रहैगोन आंनि मथे थाङोब्लाबो उल्था जागोन ओंखायनो गावबा गाव डिसिसन ला बर' रायजो राजाखौ आं बेखिनि खोथाखौ बुंगोन जिखियानो जादोला हेल' लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लानाय जाफिनबाय तो दिनैहाय गाबोन मोनसे मिटिं दं आबसुआ लिंदों दिपेन बर' बिथांनाव आं फार्स्टआवनो कुइसन नोंथाङा दिनैहाय गाबोननि दिनावसो मिटिंखौ दासो लिंनो सम मोनबाय नामा आंना बे कुइसन आरो मोनसे कुइसना जाहैबावबाय नोंथाङा बै समावनो नोंथांमोना जेब्ला दिल्लीयाव बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टनि थाखाय नोंथांमोना सावरायनो थांबाय थादोंमोन माखौ सावरायहैखो बिनि उनाव दिनैसो मानो गाबोन मानो मिटिं बा दिनै मानो मिटिं लिंनो नागिरखो आंनि खोथाया बे आंनि सोंथिया बे मोननैया दिपेन बर' आरो प्रमद बर' नोंथांमोननि सानैनावबो NDFB नि प्रब्लेमखौ फोजोबनो बियो बेसेबांबा गोबावनि घटना नोंथांमोना बुंदों दिनैहाय NDFB नि जाखिनि जेंना जेंसि बिथांमोनखौ माबोरै प्रब्लेमखौ फोजोबना होनो हागोन जोंनि प्रब्लेमा बे थाखा फैसा प्रब्लेम नङा सिदा सिदि खोथाखा बियो जोंनो जियालाव थानाय माखासे जिसिबां लिडार केडारफोर दं गजोबनांगौ थाबैनो नोंथांमोना दासो NDFB खौ एक्स NDFB केडारफोरखौ नांगौ जानायखाय दासो एक्स NDFB केडारफोरखौ मा खालामनो नागिरदों नोंसोरो लिंथुमफिनजोबदों लिंथुमनानै हाथियार बायदि बाहायनो नागिरदों इलेक्शन समाव बै समाव नोंथांमोना बाहायबाय बिथांमोननि केसा फैगासिनो दं फैदों आरो फैदों हाजिर जाहैनांगौ प्रमद बर'जों दिपेन बर'जों जेबो मोनथिया बिनि बारै जेबो मोनथिया बिसोरो अनलि मोनथिगौ दिपेन बर'आ माखौ गासैबो आबसुनि लिडारफोरा दुखु मोननानै बा सोरबा अफिसफोराव थानाया गाज्रि मोननानै लाब गैया सिद्दा सिद्दि खोथाखा बियो मानो बै समाव नोङो थांग्रोखो NDFB आ बावहाय इमप्लिमेन्ट खालामनो थांनायनि सावरायनो थांनायाव दायित्व दंना गैयामोन जुदि आबसुआनो जुदि एकर्डखौ खालामथारदोंमोनब्ला आरो मानो NDFB खौ लाना थांफानानै मानो खालामहैबाय थिगैनो दं आं बेसिम मानिबाय मानो नोंसोरो दिनै इमप्लिमेन्ट खालामनो थांनायनि नामाव हारसिं मा हिसाबाव थांखो दिनै धीरेन बर'आबोथ' जेबो मोनथिया बिनि बारै दिपेन बर' जेब्ला नोंसोरनाव देहायाव नांदों मिहिनीश्वर बिथाङा बुंदों हारसिं थाङा लाफानो जायफ्रा इमप्लिमेन्ट खालामनाय सागानगिरिफोर बिथांमोननिफ्राय लांफायोब्ला मोजां बुंदोंना बुङाखै रायजोफोर बेखौ सोर बुंदों मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा BKWAC ना मा बिनि चिफआ बुंदों बिनि उनावसो सम मोनाखै बिथांमोना बैसागु थांबाय दिल्ली बायदि बैसागु खुंहैबाय कलकाता बायदि बैसागु खुंहैबाय आंहा बावहाय बुंनांगौ जेबो मा गैया खिन्थु खुंहैदों मोजां जादों बिनि सिगां माहाय थाखोमोन एफा मासे मास जोबलांबाय बोसोरनै जोबलांबाय दिनैसो सिरि मोनदों ना माथो आंना खोथाया बे NDFB नि प्रब्लेमा मा प्रब्लेम गैया NDFB आ
केसनि प्रब्लेम एक नाम्बाराव दासिमबो हाजिर जाहैनांगौ दासिमबो वारेन्ट फैयो दासिमबो थांबाय थानांगौ सोरबा बायदिया दिनै खुन दिफु मा होनना बुङो कार्बि आलं दिफु बायदियाव हाजिर जाहैनांगौ बे चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय कार्बि आलं थांलाय फैलाय बेसेबां नांगौ गैयाब्लाबो 10,000 खमावनो 10,000 नों उखिलनो होदो एसे बेफोरबायदि केस गोनां गथ'फोर गोबां दं बेफोरबायदि प्रब्लेमानो जोबाखै बिसोरना होनबा बिसोरनि प्रब्लेमखौ फोजोबना लाफानो नोंसोरो गावबा गाव सावरायनो थांनाया बे मोजां जाथारदों नामा बेफोरो दिनै नोंसोरो एफा आरामनो थांगोन रन्जन दैमारि गैयामोनबा सागानाय माबायानो सान्ति सुक्तियानो जाबावामोन दिनै बेखौ थख'नो जियाल' मा हिसाबाव दोनखो आरो बिखौ दे दायनिगिरि नुथारबायबा मा हिसाबाव बिखौ सागान होनो लांखो मानो रायलायहैजेनखो आंनिया सोंथिया बेबो दिपेन बर'नाव आरो ओमफ्राय प्रमद बर'नाव आंनि भिडिअखौ सोरबाया आबसुआ गाज्रि मोनदोंबा दानाय स्किप खालामना ओंखारखा आंनि भिडिअआ बे गोरा जायो आरो सोरबा सासेखौ थांखिनानै बुङो दिनै सोरबा सासे थिफुदला दङ बिराद अस्थादगिरि खोन्थायो बियो बे फैथोन आंनाव बे अस्थादगिरिया आंनि भिडिअखौ नायदोंब्ला फै आं बेखिनि खोथाखौबो बुंगोन बियो आबसुनि खोथा बुङोबा बिनाव देहायाव नांहोयो नंगौब्रा एनडिएफबि नि खोथाखौ बुङोबा आंनावबो नाङो बिनावबो नाङो नंगौ किन्तु एनडिएफबि आबो भुल मावदोंना सिमान लानांगोन एनडिएफबि नि लिडारफोरा सिमान लानांगोन गोरोन्थि मावदों माबे खेथ्रआव गोरोन्थि मावखो एनडिएफबिआ आबसुआबो सिमान लानांगोन आबसुआ बबेयाव मा गोरोन्थि मावदों बेफोरखौ सिमान लानो हानांगोन रायजो राजानि सिगाङाव बेफोरो अब्लासो बेफोर मोनसे आफाद जानो हागोन नङाब्ला बेफोरखौ आं मालाबाबो फोथाया रायजो राजाखौ लानानै दिनै गोबाङानो आफाद खालामदों रायजो राजाया बबे बिथिङाव बुजायाखै बबे बिथिङाव ओंखाराखै रायजो राजाया दिनै रायजो राजाखौ सब समाय खौसे जा होनबाय थाबा जागोन नामा नोंसोर लिडारफोरा खौसे जाग्रो नोंसोर लिडारफोरा सिगां ज' जाग्रो मानो जानो हाया आबसुआ दिनै बनसुखौ रागा जोङो मानो गोरोबलायनो हाया नोंसोरो मा प्रब्लेम दं इउपिपिएलआ दिनै बिपिएफखौ सोंखारियो मानो माबालायनो हाया गोरोबलायनो हाया मा खोथा दं बेवहाय पलिटिक्सआ आलादा बाथ्रा पलिटिक्सखौ ज्राब गार गोजानाव गार नोंसोर दिनै हाग्रामाजों प्रमद बर'जों एम्बु थेबगांबो नाम मोनगावदों बिबो दिनै बिसोरो मानो गोरोबलायनो हाया मानो नोंसोर बुङो दिनै सोरबा दिनै मा होनना बुङो धेमाजि साइडथिंजायनि बर' रायजो राजा खौसे जा होननानै बुङो लिडारफोरा खौसे जाग्रो बिनि उनाव रायजो राजानि खाथियाव फै लिडारफोरा सासेबो खौसेथि जमा जानो हाया मोनसे टेबोलाव जिरायनानै साहा लोंनो हाया मोनसे टेबोलाव जिरायनानै मोनसे हटेलाव जिरायलायनानै ओंखाम जानो हाया बिसोरो बुङोब्ला बेफोर खोथाखौ बुङोब्ला दुखु मोनोलै नोंसोरो दुखु मोनजोबो लिडारफोरा एसे खौसेथि जागोन होननानै खोन्थाग्रो लिडारफोर बिनि उनावसो रायजो राजाखौ बुं रायजो राजाफ्रा बबे बिथिङाव बुजायाखै एनडिएफबिनि दावहा बावहायबो बेसेबां बुख्रेब जादों बेसेबां गावथार जादों बेसेबां रेप खालामजादों बेफोरखौ हिसाब दङ नामा आबसुनि दिपेन बर'आ आंनो बेखौ सोंनो लुबैदों साबेसे रेप खालामजादों बे साबेसे बुख्रेब जादों बेफोरनि फारसेबो आंहा कुइसन एनडिएफबिनि दावहायाव बेफोर खोथाखौबो बुंखांजायो ओरैनो खौसेथिनि खोथाखौ बुंबाय थाबा जानाय नङा ओरैनो एनडिएफबिनि गथ'फोरखौ लानानै सब समाय सावरायथुमबाय थानाय मोनसे मोजां नोंसोरो दिनै मोनसे मिटिं लानो नागिरदों नंगौ गाबोननि दिनाव दिनैनि दिनाव मोनसे मिटिं लादों बावहाय गोबां लिडार मोजां लिडारफोर फैदों गोबां सारमोन फैदों इन्टेलेक्सुवेल सारमोन फैदों आं मानिदों मोजां मोनदों आं किन्तु बावहाय एनडिएफबिखौ लानानै पलिटिक्स दा खालाम एनडिएफबिनि गथ'फोर जेंना फोजोबनो नागिरदों मा जेंना फोजोबखो मा बे सोरबाया दिनै बुंदों रिहेबिलिटेसननि बेलायावहाय इउपिपिएलआव हाब आंजों आर'नाइ गानफै अब्लानो नोंसोरनि प्रब्लेमखौ आं फोजोबगोन मा बेयावलाय फोजोबजोबनो हाखो माथो इउपिपिएलआव हाबनाय गथ'फोरनि प्रब्लेमखौनो फोजोबजोबनो हायाखै आरो बे फेक्सन वेसआव नायजोबो बिसोरो एनडिएफबिनि लिडारफ्रा गावबा गाव फेक्सन वेसआव खोथाखौसो नायजोबो एनडिएफबि हिसाबै जोङो गुबुन नङामोन दै रावबो नङामोन जों मोनसेयानोमोन मोनसे थांखि मोनसे डिसिजन मोनसे फरमेशन
आर्मी फर्मेशना एनडिएफबिनि केडारफोरखौ लाखिजोबदोंमोन रुल डिसिप्लिन बेफोर लाखिजोबदोंमोन खिन्थु दिनैहाय सोरबा सासेयासो दिनै हाबनानै गेजेराव हाबखावनानै एनडिएफबिनि जा थांखि जा सिन्था खालामनाय जा साननाय बेफोरो सेस डिस्ट्रय खालामजोबनानै होदों आं बेखिनि दायखौ बुंगोन आं दिनैसिमबो आं बुंगोन एनडिएफबिनि प्रब्लेमा मोनसेल' नङा मोनथिबाय सोरबाया बुंदों 4 लाखनि खोथाखौ बुंदों रिहेबिलिटेसन बिनि उनावहाय साख्रि बाख्रिनि खोथा थाबाय केसनि खोथा थाबाय साख्रि बाख्रिनि खोथा दे दिनैहाय बिएलटिनि समावहाय सारेन्डार जाजोब्बाय बिथांमोनाव गासैनोबो साख्रिनि लाइजामा फैफ्रामजोबदोंमोन एक्स बिएलटिफोरनाव सोरनावबा खुनथामसिम फैदों लाइजामा थेवबो थाङाखै बेफोरो गावबा गावनि गोरोन्थि होननानै आं बुंगोन टिपकाय काजिगाव बायदियाव नालु होननाय सासेनाव बिनाव खुनथाम फैदों लाइजामा बिनाव साख्रिनि थेवबो बियो साख्रियाव थाङाखै बे बिनि गोरोन्थि खिन्थु जोंनि एनडिएफबिनि बेलायावथ' फैथारनांगौ ना बैसोजों मा खोथा बैसोजों खोथा गैया पेरामिलिटारि जाथारनांगौब्ला बैसोजों खोथा गैया होना हरजोबनानै हो थांनाय थाङिया बे उननि बाथ्रा आंनिया खोथाया बे बिनि उनावहाय रायजो राजा दिनै पाब्लिकफोर दङ बेफोरखौ मानो होनो हायाखै एनडिएफबियाथ' दे बैसो गैला बोरायबाय हिनजाव लाला जोब्बाय गथ' 2 3नि बिफा जोबसै खिन्थु बर' रायजो राजा बर' पाब्लिकफ्रा एचएस पास खालामनाय सोरबा बिए पास जानाय दङ बेफोर मा जागोन बेफोरखौ मा खालामनो सानदों बबे बिथिङाव लांदों मा खालामदों साबेसे मोनखो नोंनि परिबर्तन सरखार फैनानै प्रमद बर'आ बुंदोंमोन इलेक्सनाव गान गायदोंमोन बियो मैया दाखालि गुवाहाटीयाव मानिबा मिथिङाव बियो इलेक्शन पलिटिशियानफोरा थगायनोबो नंगौ मानिदों थगायनोबो गोनां जायो सब समय थगायबा जानाय नङा इलेक्शन समाव नोङो भटनि थाखाय नोंथाङा मा अनलि बेखिनि खोथाखौल' बुंदोंमोन नामा थगायदोंमोनसो नोङो साख्रि होनो हागोन होनना बुंदों 1 भट 1 जब बोरो मानो होनो हायाखै दिनैलाय मानोथो एफार रायजो राजाजोंलाय मानोथो बुंजानो गोनां जादों दिनैलाय बर'नि दैदेनगिरि सासेया जों दुखु मोनो सोरबा सासे लिडार नोंथांखौ दिनैहाय बर' रायजो राजा गोबांनो सासे टप लिडार होननानै मानियोमोन बै समाव मानियोमोन हायोब्ला नोंथाङा गाबोन समफोरनि गेजेराव जै बर' हारिनि होननानै खनसे होसिख्रावनानै बुं हायोब्ला आं बेखौल' बुंगोन अब्लाना नोंखौ आं मानिगोन गामसा गानदो गस्ला आर'नाइ गान लादो क'क्राझार टाउनाव 10 जनसो लानानै हायोब्ला बिटिसि सेक्रेटारि अफिस गेट खाथियाव बुंनानै हो माबानि सिगाङाव मिडियाफोरखौ लाफानानै बुं हायोब्ला आं अब्लाना नोंखौ 1 नाम्बार लिडार होनना मानिगोन आं जै बर' हारिनि होननानै होसिख्रावलाय डिभाइड आसाम 50-50 होनलाय हायोब्ला गामसा गाननानै नोंथाङा बै समाव नोंथाङा गानोमोन दा माबे लामाजों थांदों आरोबाव दा एनडिएफबिफोरखौ आरोबाव फुस्लायबावनो नागिरदों एनडिएफबि केडारफोरखौ आं बुंगोन नोंथांमोना मिस्टार फेरेंगाया मोनसे चान्स होदों जायफ्रा रिहेबिलिटेसन मोनाखै बिथांनाव हाबैजोब बिथांनो होजोब जायफ्रा हार्डकर केडारफोर दं बिथांमोना जायफ्रा मोनथाराखै बिथांमोना हैनाया मोजां जागोन खारन बियो मोनसे अपसन होनानै होदों नोंथांमोना निउसाव जिरायनानै नाय बड'लेण्ड रादाब ना बड'लेण्ड खौरां बे मोनसे चेनेलाव नाय नोंथांमोना आं दिनैहाय नोंथांमोननि जाखिनि आबसुनि लिडारफोर नोंथांमोना जाखिनि एरेन्ज खालामदों थिगैनो दं खिन्थु एनडिएफबिनि केडारफोरनिखौ सिगाङाव रिहेबिलिटेसन बे क्लियार खालामनानै होग्रो बिनि उनावहाय साख्रि बाख्रिनि खोथा फैबाय साख्रिनि खोथायाथ' उनाव फैगोन बे सेकेन्डआवहाय केसनि खोथा फैबाय केसा टटेलि उइथड्र खालामनानै हो हाइनास नन हाइनास मानो बिदि जाखो मा हिसाबाव नन हाइनासफोरा माबायदि थालांगोन होमबा बिसोरो बे हिसाबैबाथ' बे केटेगरियाव लाङोब्ला होनबा बे हाइनेसफोरा मा जेलाव थांफिननांगोन बिसोरो मानि सान्ति सुक्ति जाखो बेफोरो नरेन्द्र मदिया मानोथो बुंलांफिननो हायाखै बिलाय दाखालि बिनि खोथाखौथ' बाद दोन दाखालि बाव साहित्य सभायाव इन्डियाननि सासे लिडारानो फैदोंमोन बिथांनि सिगाङाव मानो मेम'रेन्डाम गथायना होनो हायाखै बेफोर खाबुखौ मानो लायाखै बेफोरखौ मानो बुंलांनो हायाखै बावहाय नोंथांमोना जायखौ बखिबाय थायो जायखौ रायबाय थायोमोन एस के बसुमतारी बिथांखौ मा होनो धन्यबाद होलांबावदों नोंथांनि मोखां सिगाङावनो दिपेन बर' बिथांमोननि सिगाङावनो धन्यबाद होनानै थांबावदों अब्लाना लिडारजों लिडार मोखांजों मोखां नायलायनानै हाफांफांनो नायबाय थानो गोनां जादों जोंनि केसा एनडिएफबिनि
जेसेबां केडारफोरनि केस दं बे जोबनांगौ टटेलि हाइनेस नन हाइनेस बिदि थानो मोना गाबोननि दिनाव नोंथांमोना डिसिजनखौ ला आं बेखिनि खोथाखौ बुंगोन हाइनेस नन हाइनेस मालाबाबो थानो मोना उइद्र टटेलि उइद्र सेकेन्ड थार्डआवहाय एनडिएफबिनि जेसेबां बैसो जानाय जायो जों खोथा गैया साख्रिनि जे एपइन्टमेन्ट लाइजाम गासैबो फैजोबनांगौ माबे केटेगरियाव सोरबा पुलिस मोननो हागौ सोरबा माबा मोनसे मोननो हागौ जेखियानो जा फैजोबनांगौ थार्डआव बे आंनिया आरो जेसेबां जेलाव थानाय लिडारजों खोथा गैया बावहाय बेफोरनि फारसेबो डिसिजनखौ ला नङाब्ला बिनि खोथाखौनो लानानै नोंथांमोना हाजार बार खोनासंनांगोन सोरबा दिपेन बर' होन सोरबा प्रमद बर' होन सोरबा गबिन्द सोरबा माबा माबि गासैबो खोनासंजोबनांगोन जेसेबां बर'नि इन्टेलेक्सुवेलफोरबो दङ दैदेनगिरिफोर दं बिथांमोनाबो खोनासंजोबलांनांगोन खोनासंनो गोनांबो जागोन बेखिनि खोथाखौ आं रोखायैनो बुंखादों आं सार रन्जन दैमारिनि सायाव मोजां डिसिसन ला बेखिनि खोथाखौ बुंबावगोन अनलि सारल' नङा जियालाव जेसेबां फासि जाहांहां जानानै दङ साथाम मानसिया फासि जाहांहां जानानै दं होमबा बिसोरनि सायावबो डिसिसनखौ ला गाबोननि दिनाव नोंथांमोना बिदि माबा मोनसे प्रब्लेमाव गोग्लैयोब्ला गथ'फोरखौ लिंहरनानै पावारखौ खोन्थानाय बा माबा मोनसे स्ट्रेंथ खोन्थानो नै आंजोंनो दङ बे साइजखौ खोन्थाबा जानाय नङा बेखौ लानानै माबा खालामबा जानाय नङा आरो बर'नि जेसेबां दैदेनगिरि नोंथांमोन दं लिडारफोर दं नोंथांमोना खोमा सुनाया मोजां नोंथांमोना खौसेथिनि खोथा बुंबाय थायो आं बेखिनियावबो बुंनांगौ दं अनलि रायजो राजानि सायाव रायजो राजाया खौसे जानांगौ होननानै बुंबा जानाय नङा रायजो राजाखौ नों लिडारासो दैदेननो नों लिडारासो दिनै रायजो राजानिखौ फिदिंगोन नों लिडारफोरासो दिनैहाय नों दिनै दैदेनगिरिफोरासो बर' रायजो राजाखौ मोजां लामाजों दैदेनलांनांगोन नङाब्ला आंजोंबो थागोन नोंजोंबो थागोन बैजोंबो थागोन सोरजों थाया बयजोंबो दङ बर' रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ फिन आरो खनसेबाव दुसि बावनांगौनि दरखार गैया आं बेखिनि खोथाखौ बुंनो सानो दिनै नोंथांमोना खौसेथि जाग्रो मोनसे टेबोलाव साहा लोंग्रोजोब मोनसे हटेलाव ओंखाम ज' जाद्लायजोब मोनसे थुरसियाव ओंखाम जालायग्रो लिडार दैदेनगिरिफ्रा बिनि उनावसो बर' रायजो राजाफोरखौ बुंनो हागोन नङाब्ला बर' रायजो राजाफोरखौ दा बुं बर' रायजो राजाया दिनै मोनसेबो गोरोन्थि मावाखै नोंथांमोना जेराव भट थुनो होदों बहाय थुदों उमुगाव माव उमुगाव इदि खालाम होनना बुंदों बिथांमोना मावदों माबे बिथिङाव मावाखै आंनि होसिग्रावनायाव फै होनना बुंबाय बावबो थांदों एनडिएफबिनि दावहायाव मा मोनाखै सोरबाया माइरं हैनायनि थाखाय गावथार जादों सोरबा स्कुलाव थांनायावनो ओंखाम जाहोनायनि नामावनो गथ'फ्रा सोरबा जादों फेक इनकाउन्टार खालामजादों बेफोरबायदिनिखौ बुहुलावबो दा खालाम होननानै आं बुंगोन खिन्थु नोंथांमोना दिनै सावरायदों एनडिएफबिनि केडारफोरनि बारै सिरियास सावरायनाया मोजां फार्स्टआवनो केस सेकेन्डआव रिहेबिलिटेसन अनसुंथाइ जाखिनि मोननांगौ बिनि बारै सावराय थार्डआवहाय जेलाव जेसेबां दङ बेफोर बरननांगौ फोरावहाय जेसेबां एनडिएफबिनि केडारफोर दं बोरायानो जा थेबो जाखिनि दङ बेफोरो लाइजामा फैजोबनांगौ केसनि बेलायाव आं खनसे बुंबावगोन हाइनास नन हाइनास बेखौ टटेलि उइद्र खालामनांगौ नन हाइनासआ आरामसे जोबगोन हाइनासआ हाजिर जाहैबाय थानांगौ जोंनि एनडिएफबिनि केडारफोरना सासेनाबो नन हाइनास गैया हाइनास गोजा गासैबो गिदिर गिदिर केस गोजा सोरबा सासेनि राजा लामा गाथेनायाव फिसा केस जागोन बिदि गैया दिपेन बर'नि बायदि फिसा केस गैया जोंनि एनडिएफबि केडारफोरा बेफोर प्रब्लेमखौ नोंथांमोना आवगोलनो मानो सावरायाखै नोंथांमोना हारसिं थांनानै सावरायहैबा जानाय नङा इमप्लिमेन्टनि बेलायाव सावरायनायनि खोथा बुंदों नोंसोरो दिनैसो इमप्लिमेन्टखौ सिरि मोनखांदों एथ' बोसोर दिनै माबाव थैना थाखो मा खालामनानै थाखो बबे खनायाव जिरायना थाखो दमासि जानाय निउ इयार जानाय गोदान बोसोर जानाय बैसागु फालिनाय बेयाव हगारजोब्बाय नामा बेफोरावनो थांजोब्बाय नामा टाइमखौ बेफोरावनो थांजोबदों नामा साहित्य सभा खुंनाय गिदिर खुंनाय
बैसागु फांसन खुंनाय बेफोराव जोबलांजोबदों नामा टाइमा बिनि सिगां महाय थाहैया मा खालामा अनलि आं जाखिनि नुदों दा जा नुदों दिनैनि मिटिं खालामनायनिखौ अनलि मात्र बाहायनोल' नागिरदों आं सानो बेखौ सार रन्जन दैमारिया जेब्लासिम गब'आ नोंथांमोना गिदिर गिदिर मिटिं खुं थेवबो बुंलांबाय थागोन आं बेखिनि खोथाखौ खारन भुक्तभुगि जोंफोरो दुखु खस्थ' मोनबोनाय मानसि जोंफोरो सैमा बेदरखौ जों खारैजों रुना जाग्रा मानसि जोङो सोरबा दिफिन बर'मोना बेफोरबायदिखौ मोनजाफेराखै अमा मासेखौ जोङो 7 दिन जानांदों माइरं गैया मा गैया अमा गावथारनानै जानांदों जों हाग्रा गेजेराव माइरं गैया मा गैया हाग्रा दंफां बिलाइ रुना जानांदों सोर मोनथिदों बेफोरखौ सोर मोनथिदों रावबो हाफेरा बिदि गेलाससे माइरंखौ जों सप्ता खनसे जानांदों सानसे समाव थालिर फस्लाखौ जों मैदेरफोरबायदि जानांदों हागोन नामा प्रमद बर' हागोन नामा दिफिन बर' बेफोरनि दुखु दाहाफ्रा बुजिगोन नामा जाफेरनानै नाय हायोब्ला थालिर फस्लाखौ मैदेरफोरबायदि जानानै नाय नोंसोरो अब्लानि उनाव बुजिगोन सब सानसेनि उनावनो बुजिगोन नोंसोरखौ दिंखिया बिलाइखौ जों गोथाङै जानो औवा हासुङाव सोनानै रुनानै जानो गोनां जादों संख्रि गैया मा गैया नोंसोर बेफोरखौ मोनफेराखै जों मोनदों जाया हाग्रायाव खस्थ' खालामना थानांनाय बेफोर मोनजोबदों मैदेरा जेब्ला गानानै थांनाय आगान बावहाय जेब्ला दै थायो बेफोरनि दैखौ लोंनांदों सोरबा सासेया दिनै थिफुदला बुंबा जानाय नङा दुखु मोनोलै बिदिखौ बांद्राय बिनि माखासे खोथाफोरखौ मोजां सावरायनांगोन बिदिजों जानला मोनला खोथा जानला मोनला सावराय सोरबा सासेया दिनै जेलाव थागोन सोरबा सानै थिफुदलानो खोथा बुंबाय थागोन रायजो राजानि सिगाङाव साला रायजो राजाफोरनि सिगाङाव बिराद गोदै गोदै खोथा होनगोन रन्जन दैमारिखौ जों बोरो माला बरनगोन दिफिन बर'मोनाथ' दिल्लीयाव खुननै खुनथाम थांबाय सावरायहैबाय मा खालामहैखो बेफोरनि बारै मा सावरायखो इमप्लिमेन्टनि बारै मा सावरायखो जेबोथ' खोन्थानो हायाखै खुननै खुनथाम थांबायथ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला गोलावबो जाबाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि